खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थालायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायग्रोबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। पाकिस्तान आरो भारत हादरनि गेजेराव जानाय दावहाखौ सावरायनानै बन्द खालामनो थाखाय फोसावदोंमोन नाथाय बे फोसावनायनि उनावनो माखासे घन्टासोनि उनावनो पाकिस्ताना भारत फारसे गुलि गावहरदोंमोन। नाथाय भारतारि रौनिया हानजायाबो बे गाग्लोबनायखौ फिन उल्थायै गाग्लोबफिनदोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 7 मेनिफ्राय जागायजेननाय भारतनि अपारेशन सिन्दुरनि उनाव थासारिया दुंहाव जानानै दङमोन नाथाय मैया फुंबिलिनिफ्राय भारत आरो पाकिस्ताननि सिमाफोराव थासारिया मोजाङैनो दङ आरो जेबो रोखोमनि दुंहाव थासारि आरो पाकिस्तानाबो गुलि गावहरफिनाखै होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला भारत आरो पाकिस्तानजों गिख्रंथाव दावहा जाखांनायनि उनाव जम्मु काश्मीरनि माखासे ओनसोलफोर जेरै उधमपुर, उरी, बरमुल्ला, पुंछ बायदि आरो पान्जाब, अमृतसर बेफोर जायगायाव दायो दुंहाव थासारि जाफिनाखै नाथाय दासिमबो अमृतसराव रेड एलार्ट फोसावदों आरो भारतारि नोगोरारिफोरखौबो गाव-गावनि न'आवनो थानो थाखाय खावलायदों पुलिसआ। रेशन कार्ड गोनां सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। फैगौ जुन दानाव खनसेयैनो 3 दाननि माइरं मोनगोन रेशन कार्ड गोनां नखरफोरा। बे गोनां खौरांखौ फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रिया। गिबि मन्थ्रिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों दि आसामाव दानफ्रोमबो माइरं फैयो आरो बे माइरंफोरखौ रेशन कार्डनि गेजेरजों राननाय जायो। भारत सोरखारा फोसावदोंमोन दि सोरखारा लजिस्टिक बिबानखौ बाङाइ खालामनांगौ जाहाथे सोरखारा गावनि नाजानायखौ गुबुन जायगायाव गोसो होनो हायो। खनसेयैनो 3 दाननि माइरं होनो थाखाय मिरु सोरखारनिफ्राय बिथोन हरदों। नेशनेल फुड सिकिउरिटि एक्टनि सिङाव जुन दानाव खनसेयैनो 3 दाननि माइरं होनाय जागोन। माइरंनि बिबाङा साफायाव 5 केजियानो थागोन नाथाय 3 दाननि माइरंखौ खनसेयैनो होगोन होननानै फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डॉ हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। गावनि मोजां मोननाय हौवाजों लोगो नांनानै 10 बोसोर बैसोनि गावनिनो असे फिसाज्लाखौ बुथारदों सासे अन्थाइ बिखा बिमाया। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला गावनि मोजां मोननाय हौवा जितुमनि हालैजों लोगो नांनानै गावनि फिसाज्लाखौ बुथारनानै गुवाहाटीनि बशिष्ठ मन्दिरनि साखाथियाव मोनसे ट्रली बेगआव सोनानै गारनानै दोनहैदों। बेनि उनाव थांलाय फैलाय खालामनाय सुबुंफोरा बेखौ खेवनानै नायनायनि उनाव बे गोथै सह'खौ नुनो मोनो। गोथैखौ नुनाय लोगो लोगोनो जायगानि सुबुंफोरा पुलिसनो खौरां हरनायनि उनाव बशिष्ठ पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव थांनानै गोथैखौ बोखांहोयो। दायो दायनिगिरि जितुमनि हालैखौ पुलिसआ खानायजों लोगोसे बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय होननानै खौरां मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा 12 मे एबा दिनैनि सानाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव खुंनो गोनां थान्दै मेलखौ दोनथ'बाय। मख'नो गोनांदि भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव सोलिनाय दावहाखौ नोजोर होनानै 12 मे एबा दिनै एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुम्मायाव आद्रा थाबावनाय सावरायनो गोनां जथुमखौ दोनथ'बाय होननानै फोसावदों। गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जादों गंसे ट्राक गारिया। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाब्रबथायजों मोगा-मोगि जानाय ट्राक गारिया गुवाहाटी फारसे फैबाय थानाय समावनो हरखाब कन्ट्रल गोमानानै लामानि डिभाइडाराव गोबारै सौग्रावदों जायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया सोमजिदों। जाब्रबथाय जानाय समाव ट्राक ड्राइभार आरो हेन्डिमेनआ गारि सिङावनो दङमोन नाथाय खाफाल मोजां बे जाब्रबथायनिफ्राय खुनुरोखोमै जिउ रैखा मोननो हायो। रायजोनि दाब दाब ओनसोलाव मैया पन्चायत बिसायख'थिनि फिथाइ फोसावनाय सानखालिनो लखिमपुराव दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। भट साननाय मिरुआव सोमजिदों बे दुंहाव थासारिया। बे दुंहाव थासारिखौ सामलायनो थाखाय पुलिसआ गोबां रायजो-राजाफोरखौ लावथिजों सिबनो गोनां जादों। लखिमपुरनि भट साननाय मिरुआव जादों बे दुंहाव थासारिया। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला लखिमपुराव पन्चायत बिसायख'थिनि भट साननाया सोलिबाय थानाय समावनो मोननै हान्जानि गेजेराव दान्थे-बिदान्थे आरो एना-एनि सोमजिदों। पुलिस आरो काउन्ट एजेन्टनि गेजेराव दान्थे-बिदान्थे जानायनि उनावनो गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफ्रा भट साननाय मिरुआव फैनानै थासारिखौ दुंहाव खालामफैयो। जायनि जाहोनाव बे दुंहाव थासारिखौ सामलायनो लखिमपुर पुलिस बिफाना लावथिजों सिबनो गोनां जादों। पाकिस्तान आरो भारतनि गेजेराव जानाय दावहायाव पाकिस्ताननि गुलियाव जिउ खहा जानांनाय राइफलमेन सुनील कुमारखौ मैया गावनि जोनोम गामि जम्मुनि त्रेवा गामियाव लाबोनानै जोबथा बिदाय होबाय। बिथांनि जिउ गैयै देहाखौ मैया भारतनि रौनिया हानजाफोरजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरजों आरो गोबां रोजा रोजा सुबुंफोरा थुबुर जानानै मेगनाव मोदै लानानै जोबथा बिदाय होयो। मख'नो गोनांदि बेनि अनगायैबो थांनाय सनिबाराव जम्मुनि गेजेर हायुंआरि सिमायाव पाकिस्ताननि गुलियाव BSF मोहम्मद इम्तियाजनि जिउ खहा जायो आरो मिथिनो मोनबावनाय बादिब्ला बिथाङा बिहार रायजोनि थागिबिमोन आरो बेजों लोगोसेनो गुबुन सा 7 रौनियाफोराबो गोब्राब जोखोम जानायखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादा मैया बारग' आफादगिरि साहित्य अकादेमि बान्था मोननो हानाय रुंसारि लक्ष्मीनाथ ब्रह्मनि सारादुजों लोब्बा लाखिनानै रुंसारि लक्ष्मीनाथ ब्रह्मनि जिउ आरो मावलांनायफोरखौ सालाकाटिनि हरिगाव रुंसारि लक्ष्मीनाथ ब्रह्मनि न'आव सावरायजायो। बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी बिथाङा रुंसारि लक्ष्मीनाथ ब्रह्मनि सावगारियाव आलारि बाथि फोजोङो। बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म, बिरखां नार्जारी, कक्राझार जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि खाम्फा बसुमतारी आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों।
दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।